हाय लोगोफोर गुड मर्निं नै जोङो बिजनियाव थांगासिनो दं आरो फुङावनो आं न'आव फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा न'आव थांगासिनो आरो बासाव लोगोजों आंजों दङ नै लोगोफोर जोङो मेथाइ जालांनो नागिरदों आरो गोबावथार जाबायमोन आरो मेथाइ मोनजायो बेखायनो मम' फ्राय जालांनो नागिरबाय सानैजों दोनलाय मम' फ्राय चावमिन जायो बेखायनो दिनै जालांसै बिजनि मोनफैबाय जोङो जोंना चावमिना गासैया जाबायानो आसोला लोगोफोर दा आङो फुङावनो दुगैनानै हेरनानै स्कुल थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय जोंना स्टुडेन्टफोराबो ओंखारजोब्बाय ओमफ्राय उनाव गावबा गाव बिसना साफा खालामनो होदों आङो बिसोरबो ओंखारफाबाय आरो नायलांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ माबायदि जायो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नै लोगोफोर स्टुडेन्टफोरा आंखौ ओरैबायदि मोजां मोनो आंजों खिथु उन सिगां जाबाय थायो आरो स्कुलाव थांनायनि सिगां आंनाव देलायनाय मानाय आंनि खाथियाव फैनानै थाफैबाय थायो आरो लोगोफोरनि नायलांबाय थादों बिसोरजों थानानैबो ओरैबायदि मोजां मोनो गथ'फोरजों थानानै जि इन्टारेस्ट मोनो न'फोरावनो थांनो बालायो आरो लोगोफोर दा स्कुल थांनो ओंखारबाय आरो कुइसन पेपार मोनबाय गथ'फोरनि ओमफ्राय दा थांसै माल बिसनि आलासि जाना दं नोंसोर भिडिअ लाना होदोरा आंनि फिथा देग्ला रोखोम फरायबाय दं एगजाम दं एगजामा बोरै जाखो मोजाङै लिरदो ना देबिका थ' थांसै बाय बाय स्कुल थांसै थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय ओंखारबाय र' मिसकासिखौ नेबाय दङ मिसकासेबो ओंखारबाय दङ स्कुलाबो जोंना खाथियावनोखा बैनि स्कुला बेनो स्कुल आरो बेनो ओरैनि स्कुल बेनो जोंनि स्कुलनिया बैनो आलु मैगं माखाबो रज'जोब्बाय आलु गायदोंमोन आरो जोङो आलुआबो दा रज'जोब्बाय मिसकासिखौ नेबाय दं भिडिअ लाना फैदो जा सरस्वती बेसे लाखिदा सरस्वतीनि क्लास LKGनिफ्राय क्लास 5सिम 150 ओमफ्राय क्लास 6निफ्राय क्लास 10सिम 100 जेरावबो बेसरल'लै जागोन बोग्रि जानो जोंहा दुन्दिया खादो जोंहा सुदो नै दुन्दिया सुदो आं थौसि लाङो र' बै सामब्राम गुफुर होआ जायो दे बेनिफ्राय माथो बारा नांगौ देनानै जागोन ना जाया गोथाव जायो सब माथो आलुखौ दोगोरनामोन जागोन बानलुआ थाइसेलायबो खोमा दानो बोरैबा नाय मोजाङै लाखानाय सारखौ मोनदो जागोन मोजाङै लाखानाय बोग्रिखौ सारखौ मोनदो जागोन बोरै खुदै मनस्राबो लायदो नायनाय
गेट माबाबो दिबे मामोन फैबाय दसथा जाबाय खोमा जोंना आंखौ सोंहरदोंमोन दासो Jaby English. हे सुरान नांलाय हे खानायदों नुवाखै खोमा Mau kita deh. दोनदो नांला नैखिनिखौ जाख'नो हानाय नङा दोनदो बेखौ बोग्रिसो होफा होमबा गावनिसो जाखो ना मालायनिसो जाखो बोग्रिखौ इयाव दोनसै बोग्रिखौ दोनसै बोग्रि देबा गोथाव जायो जाफेराखै देनाय देनायसो गोथाव जाखायोना जाबाय बोग्रि जाग्रा माखा खामफ्लाय लायबाय दे थुनजा एसे मोदोम गुदुसुं गुग्रुजोबोनि ओरै आखाइया थेना दिलाखा बोग्रि बारस'लांगोन बोग्रि देनाया जानोसै जि मोजां नुखायोब्रा नै जि साफा गुफुर नुखायो आं मबाइल गोजान खोब बोरै लाबालाय माथो जागोन बोग्रि एसे गुफुर नुखादोहाय थुनजाखा गुफुरखाजों दान्दो ना इयावनो गासिबो जानोसै बर' बायो ना मा नाखौदोंनि जादो जोंखौ दा बोग्रि जानो थांना बेसे अन्थाइ कफि जादों जोङो बयसफोरजों